खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ आं उपमारानि दैमारि दिनैनि गाहाय रादाबाव दं। हाग्रामा महिलारिनि बिपि एबा बिजेपिआव हाबोब्लाबो जेबो बुंनांगौ गैया बुंदों उरखावगोरा ब्रह्म। 5 सेप्तेम्बर फोरोंगिरि सानाव बर' थुनलाइ आफादा गासै फोरोंगिरिफोरजों लोगोसे बयनिबो हामलायथि हरदों। बिहपुरियाव बिजेपि दोलोआ फोरोंगिरि सान खुंनो लानानै डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णनखौ लाजि फोनांदों। मार्डारार रिंकु शर्माया पुलिसनि गुलियाव जखम। आलफा उदांआ काउन्सिलनि गोदान आफाद दाबाय। आसाम सोरखारनि एभिकेशन बिथोनखौ मोननानै काछार आरो नगाव पेपार मिलनि मावफारियाफोरा खुद्रिखांदों। हजाइनि बारग' एमएलए शिलादित्य देबा बिजेपि नागारनानै ममताजों गोरोबहैनायनि इसारा। जपादं एबसुआ फोरोंगिरि सानजों लोब्बा लाना जोलुर बादायलायनाय खुंदों। बेंटल दखरा एबसुआ दिनै मावफारि मावबादा खुंदों। सा सानजा रायजोनि 9 फोरोंगिरिफोरनो दिनै नेशनेल टीचार्स बान्थाखौ गथायबाय। मार्गेरिटा आरो कार्बि आंलंआव गोबां बिबांनि ड्राग्सजों लोगोसे 3 हमजादों। आफगानिस्ताननि पानसिर ओनसोलाव 600 तालिबाना बुथारजादों। दिनैनि आबहावा फरायदों जों फरायनाय दैमारि आरो उपमारानि दैमारिया। हाग्रामा महिलारि आरो बिपि एबा बिजेपिआव हाबहैना एबा फिन गोरोबथा खालामनानै बिटिआरनि राजखान्थिखौ सोलायगोन होननानै रायजोनाङै खौरां बिजोङाव सावरायगासिनो थानाय समावनो दिनै बे बाथ्राखौ बुंदों इउपिपिएलनि बारग' आफादगिरि आरो आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ। मख'नो गोनांदि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ दिनै बाक्सा जिल्ला बिजेपिनि गाहाय मावख' खुंनाय मोनसे मेलाव बाहागो लायो आरो बिपिए बिजेपिनि गोरोबथाखौ लानानै सावरायगासिनो थानायनि सायाव गावनि रिएक्सन होयो। बबेखानि बिजेपिआ दासिमबो बिपिएफखौ मित्रजोटनि बाहागोआरि महरै आजावना लायाखै, इयुनाव लायाबो जानोबो हागौ। बिपिएफखौ बिजेपिआव सोना लायोब्लाबो मित्र दल इउपिपिएल आरो उगपनि मदद खालामनायनि अनगायै लानाय नङा होननानैबो उरखावगोरा ब्रह्मआ बुंदों। मख'नो गोनांदि जानो गोनां उफ्रा बिसायख'थिनि थाखाय गसाइगाव बियाबखौ इउपिपिएल दोलोनो होदों। बेबायदिनो तामुलपुर बियाबावबो इउपिपिएल दोलोआनो मित्रजोटनिफ्राय बिजाथि दैखांगोन होननानैबो मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ दिनै बुंदों। डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै दुलाराय भारत नाङै बोसोरफ्रोमबो खुंनो लानाय 5 सेप्तेम्बर फोरोंगिरि साननि गोथार बुब्लियाव बर' थुनलाइ आफादा गासै फोरोंगिरिजों लोगोसे बयनिसिमबो गाहाम हामलायथि हरदों। आफादगिरि तरेन बर' आरो गाहाय नेहाथारि प्रशान्त बर'आ गांसे फोसावलाइनि गेजेरजों बे हामलायथिखौ हरदों। मख'नो गोनांदि दुलाराय बुहुमाव 5 अक्ट'बरखौसो बोसोरफ्रोमबो फोरोंगिरि सान खुंनाय जायो। नाथाय आथिखालाव भारतआव भारतनि गिबिसिन लेङाइ हादोरगिरि आरो नैथि हादोरगिरि बेनि अनगायैबो सोलोंथाइगिरि फोरोंगिरि डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै दुलाराय भारतआव 5 सेप्तेम्बरखौ भारतनि गासै फोरोंगिरिफोरखौ मान होनो थाखाय फोरोंगिरि सान खुंनाय जायो। डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णनआ 1888 मायथाइनि 5 सेप्तेम्बर खालि जोनोम जादोंमोन आरो बेनि उनाव 1952 निफ्राय 1962 सिम 10 बोसोर रिपाब्लिक इन्डियानि लेङाइ हादोरगिरि महरै खामानि मावबोदोंमोन आरो बेनि उनाव 1962 मायथाइनिफ्राय 1967 मायथाइसिम हादोरगिरिनि बिबानखौ रुजुनदोंमोन। 5 सेप्तेम्बर रबिबार खालि दुलाराय भारत नाङै फोरोंगिरि सान खुंनो लानानै लखिमपुर जिल्लानि बिहपुरि समष्टियाव डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णनखौ लाजि फोनांदों। फोरोंगिरि सानखौ बरायनो लानाया गाहाम बाथ्रा, नाथाय बेवहाय डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णनखौ नाथ्रोदनानै भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मामोनजों लोगोसे जायगानि बिजेपि दैदेनगिरिनि महर सावगारिखौल' बरायनाय गेटआव नुनो मोन्दों। आथिखालाव बिहपुरिया बियाबनि बिजेपि दोलोआ हयथ' डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णनखौ मिथियाबो जानोबो हागौ होननानै सानजायो। नन्दिता मार्डार केसनि गाहाय दायनिगिरि रिंकु शर्माया पुलिसनि गुलियाव जखम। रिंकु शर्माया पुलिसनि जिम्मानिफ्राय खारखुमा लांनो नाजाना पुलिसजों गावजायो आरो गोब्राब जखम जायो। जाथायनि बागै आसामनि स्पेसियेल डिजिपि जिपि सिंहआ थांनाय हराव टुइट खालामना फोरमायनाय बादिब्ला नन्दिता सैकिया मार्डार केसनि गाहाय दायनिगिरि रिंकु शर्माया पुलिसनि हाथियार सेखना खारनो नाजादोंमोन। जाउनाव पुलिसआ सेल्फ डिफेन्सनि थाखाय गुलि गावनो गोनां जायो आरो बे एनकाउन्टाराव दुथां रिंकु शर्माया
पुलिसनि गुलियाव गोब्राब जखम जायो। मख'नो गोनांदि नन्दिता मार्डार केसखौ आसामनि स्पेसियेल DGP GP सिंहआ गावनो आखायाव लादों आरो नायबिजिरदों। परेश बर'आ दैदेननाय आल्फा उदांआ काउन्सिलनि गोदान आफाद दाबाय। आल्फा उदांनि गाहाय दैदेनगिरि महरै फिन परेश बर'आ एबा परेश असम। काउन्सिलनि गोदान आफाद दानायनि बागै आल्फा उदांआ दिनै प्रेस बिबुंसार जारि खालामनानै फोसावदों। प्रेस बिबुंसाराव फोसावनाय बादिब्ला आल्फा उदांआ मोनथाम बाहागो खालामनानै काउन्सिलनि गोदान आफादखौ दादों। बे मोनथाम बाहागोफोरा जादों सुप्रिम काउन्सिल, हाइ काउन्सिल आरो लवार काउन्सिल। जेनेरेल परेश असम एबा परेश बर'आखौ सुप्रिम काउन्सिलनि आफादगिरि फसंनानै गोदान आफादखौ दानाय जादों आरो सुप्रिम काउन्सिलाव लेफ्टिनेन्ट जेनेरेल माइकेल असम आरो मेजर जेनेरेल नयन असमखौ सोद्रोमा महरै लानाय जादों। बेबादिनो साब्रै सोद्रोमाखौ लाना हाइ काउन्सिलखौ दानाय जादों। बे सोद्रोमाफोरा फारियै आफादगिरि महरै मेजर जेनेरेल नयन असम, सोद्रोमाफोर ब्रिगेडियार एजेड शिरनाम असम, ब्रिगेडियार अरुणोदय असम, ब्रिगेडियार रिटायार्ड समीरन असम। आफादनि लवार काउन्सिलखौबो मेजर जेनेरेल नयन असमखौ आफादगिरि थिसननानै गोदान दाफुंनाय जादों। आफादगिरि मेजर जेनेरेल नयन असमजों लोगोसे गोबांथार सोद्रोमाफोरखौ लानानै लवार काउन्सिलखौ दादों आल्फा उदांआ। बे सोद्रोमाफोरा फारियै लेङाइ आफादगिरि ब्रिगेडियार एजेड शिरनाम, गाहाय नेहाथारि ब्रिगेडियार अरुणोदय असम, आफादगिरि नेहाथारि आफादगिरि नयन असमनि आखायाव, राङारि नेहाथारि गाहाय नेहाथारि अरुणोदय असमनि आखायाव, हारिमुआरि नेहाथारि ब्रिगेडियार रिटायार्ड समीरन असम, आखान्थि राङारि नेहाथारि कर्नेल गणेश असम आरो लेफ्टिनेन्ट कर्नेल रुपम असम आरो गोबां। हाइलाकान्दि जिल्लानि पासग्रामाव थानाय कासार हिन्दुस्तान पेपार मिल आरो मरिगाव जिल्लानि जागिरदआव थानाय नगाव पेपार मिलनि जायफोर मावफारियाफोरा सोरखारि एबा कम्पानिनि थाग्रा क्वार्टाराव दासिमबो दं, बिसोरखौ थाबैनो क्वार्टार खालि खालामनांगौनि थाखाय आसाम सोरखारा बिथोन होनायाव खुद्रिनानै मावफारियाफोरा धर्ना खालामदों आरो होस्रिख्रावदों। मानो होनोब्ला आथिखालाव सोरखारा मावफारियाफोरनो 52 दाननि दान बान्था होनांगौ दं, नाथाय गोबाव सम कारखानाया बन्द जानानै थानायलाय जेबो खालामनो हायैयाव मावफारियाफोरनो दान बान्थाखौ होनो हायाखैमोन। आथिखालाव सोरखारा गासै 600 कौटि रां दान बान्था महरै होनांगौ दं। बै समनि आगु गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालजों अखाफोर दानथामाव खनब्रै सावरायलायनायनि उनाव 52 दाननि दान बान्थाखौ सोरखारा होनो राजि जादोंमोनब्लाबो नाथाय दासिमबो जेबो मोनाखै होननानै मावफारियाफोरा फोरमायदों। ओजोंहाय दान बान्था मोनैनि दुखुखौ लानानै गासै सा 93 मावफारियाफोरा थैलांबाय आरो बिसोरनिनो साथामा गावखौनो फोथैनानै लादों। बेखायनो जेब्लासिम मोननो गोनां धोनखौ मोननो हाया अब्लासिम क्वार्टारखौ नागारनाय जानाय नङा आरो जुदि सोरखारा जर-जुलुम खालामोब्ला गावसोरखौनो फोथैनानै लागोन आरो गावसोरनि थैनाय देहाखौ बारलांनानैसो इभिकेसन खालामनो हागोन होननानै गोख्रों रावजों हुमखि होदों। जाय समाव आसामाव बीजेपी दोलोआ निरौ जिरौमोन, बै समाव बीजेपी दोलोखौ हमथानानै लाखिबोनाय हजाय समष्टिनि बारग' बीजेपी एमएलए शिलादित्य देबआ बीजेपी दोलोखौ नागारनायनि लामायाव। ममता बेनार्जी दैदेननाय तृणमूल कंग्रेसआव हाबहैनो थाखाय आथिखालाव सुस्मिता देबजों सावरायगासिनो दं होननानै इसिङारि सुलुङाव मिथिनो मोननाय जादों। मानो होनोब्ला आथिखालाव शिलादित्य देबआ बीजेपी दोलोआव जेबो बेसेन गैयै बायदि जानानै दङ। इनिखि शिलादित्य देबआ बीजेपी दोलोनि जेबो गेदेर बिबानावबो गैलिया। बेखायनो बीजेपीजों नासयजानाय सासे मावथिया तृणमूल कंग्रेसआव थांनाय एबा गोरोबहैनाया रोखा होनजायो। 5 सेप्तेम्बर डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि जोनोम सानखौ दिनै भारत हादोरनाङै फोरोंगिरि सान महरै फालिदों। बेबादिनो फोरोंगिरि सान फालिदों बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय जपादं दख'रा एबसुआबो। जोंनिसिम खौरां दैथायहरनाय बादिब्ला जपादं दख'रा एबसुआ दिनै फोरोंगिरि सान फालिनायखौ लोब्बा लाना जोलुर बादायलायनाय हाबाफारिबो बानजायदों। जपादं दख'रानि बेन्दोंआव थानाय गामिफोरखौ लाना गामियारि जोलुर बादायलायनाय हाबाफारि लादों जपादं एबसुआ। फोरोंगिरि सान फालिनायजों लोब्बा लाना जोलुर बादायलायनाय हाबाफारि बादियै एबसुनि फिरफिलाखौ बिरहोयो जपादं दख'रा एबसुनि आफादगिरि दत्त कुमार बर'आ। जोलुर गेलेनायनि फिरफिलाखौ बिरहोयो जपादं बेन्सिमारि गुदि फरायसालिनि बारग' गाहाय फोरोंगिरि फनेन्द्र बर'आ। डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि सावगारियाव बिबार बावजेनदों मुक्तापुर गुदि फरायसालिनि आखान्थि फोरोंगिरि प्रमद चन्द्र बर'आ आरो जोलुर गेलेनायखौ बेखेवनानै होयो जपादं VCDCनि मासिगिरि मन्टु गयारिया। चिरां जिल्ला एबसुनि बेन्दोंआव थानाय बेंटल दख'रा एबसुआ दिनै मावफारिया मावबादा खुंदों। बेंटल दख'रा एबसुनि आवथायाव थानाय गासै दालाय आफादफोरखौ लानानै दख'रा आफादनि मावख'आवनो मावफारिया मावबादा हाबाफारि लानाय जायो।
बे हाबाफारियाव मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारिया गाहाय आलासि महरै बाहागो लायो आरो बे हाबाफारिनि गेजेरजों एबसुनि थांखि आरो मावथांखिफोरनि सोमोन्दै गुवारै बिजिरनानै बुंथियो आरो एबसुनि संबिजिरनि सिङाव थानानै आफादनि गासै हाबाफारिफोरखौ मावफुंनो थाखाय गासै बिबानगिरि आरो मावथिफोरखौ सांग्रां खालामो होननानै मिथिनो हादों। सा सानजा रायजोनि सा8 फोरोंगिरिफोरनो दिनै नेशनेल टिचार्स बान्थाखौ गथायबाय। दिनै 5 सेप्तेम्बर फोरोंगिरि सानजों लोब्बा लाखिनानै सा सानजा रायजोनि सा8 फोरोंगिरिफोरनो नेशनेल टिचार्स बान्थाखौ गथायबाय। दिनै भारतनि हादोरगिरि रामनाथ कविना गावनि आखाइजों हादोरनि गासै सा 44 फोरोंगिरिफोरनो नेशनेल टिचार्स बान्थाखौ गथायनानै होयो। बेनि गेजेराव भारतनि सा सानजा रायजो आसामनि 2, सिक्किमनि 2, नागालेन्ड, मणिपुर, मिज'राम आरो त्रिपुरानि साफा फोरोंगिरिफोरनो बान्था गथायो। भारतनि सा सानजा रायजोनि नेशनेल टिचार्स बान्था आवथायनो हानाय फोरोंगिरिमोननि मुंफोरा जादों फारियै GMS जाखामा नागालेन्ड फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि सदेशुन साव, उखरुल हायार सेकेन्डारि स्कुल मणिपुरनि लेक्सारार रिंमारेव सिमरे, सार्टी एन श्री सेक्रेटारि स्कुल गेंटक सिक्किमनि फोरोंगिरि प्रेमदास छेत्री, लां प्राइमारि स्कुल सिक्किमनि गाहाय फोरोंगिरि मिंमा शेरपा, एन ग्रेन्ड चाइल्ड मिज'रामनि गाहाय फोरोंगिरि जासिन्तो भानलालें जामी, पान्डबपुर गाहाय स्कुल त्रिपुरानि गाहाय फोरोंगिरि शिव शंकर पल, बामनफुख्रि हाई स्कुल आसामनि कंकन किशोर दत्त आरो KB देवलकुसि HS स्कुल बाक्सा आसामनि बिनन्द सरगयारी। आसाम पुलिसनि मोनसे जाफुंसारनाय। मार्गेरिटायाव पुलिसा सानै ड्राग्स एबा हेर'इन फालांगिरिफोरखौ हमनो हादों। IPS फार प्रतिम दास आरो साब डिभिजनेल पुलिस अफिसार मार्गेरिटा सोमेश्वर करवारजों लोगोसे माखासे पुलिस हान्जानि सिग्रोमनायाव ड्राग्स हेर'इन फालांगिरिजों लोगोसे गासै 17 ग्राम ड्राग्स हेर'इन आरो 43,850 गोथां रां बोखांनो हादों। हमजानाय सानै ड्राग्स हेर'इन फालांगिरिनि मुंखौ तिनिसुकिया जिल्लानि सिङाव थानाय मार्गेरिटा साब डिभिजननि 3 नं माकुम पथारनि राजकुमार छेत्री आरो फाकियाल गावनि जगत बाहादुर होनना सिनायथिनाय जादों। मख'नो गोनांदि बे हमजानाय राजकुमार छेत्री मुंनि सुबुङा सासे ड्राइभार। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला बियो मार्गेरिटा रिजननि BJP लिडारनि गारि ड्राइभार। बे जाथायजों लोब्बा थानाय सानै ड्राग्स हेर'इन फालांगिरिनि सायाव केस फाइल खालामनाय जाबाय आरो बे जाथायनि सायाव इनभेस्टिगेशनआ सोलिगासिनो दं होननानै पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। बेनि अनगायैबो ओजोंहाय कार्बि आंलं जिल्लानि बकाजार महकुमानि बेंखनाव कटकटी थानानि पुलिसनि मोनसे हानजाया डिमापुरनिफ्राय फैनाय NL 0/FA 2482 नम्बरनि गंसे अट' गारिखौ सिग्रोमनायाव 78 पेकेट ड्राग्स हमनो हादों। सेरसेनिबो बांसिन लिरथायनि बे ड्राग्सनि बेसेनखौ गासै 7 कौटि रांनिबो बांसिन होननानै पुलिसआ अनुमान खालामदों। आथिखालाव अट' ड्राइभारखौबो पुलिसआ खाबाय। खाजानाय अट' ड्राइभार एबा ड्राग्स फालांगिरिखौ मरिगाव जिल्लानि मैराजार पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय मैराजारनि सुरज आली होननानै पुलिसआ सिनायथि होदों। आफगानिस्ताननि पानसिर ओनसोलाव सा 600 तालिबान थिउरिया हानजाया बुथारजादों। बे बुथारजानाय जाथायजों आफगान रेसिडेन्स फर्सनि आखाइ दं होनना सन्देह खालामनाय जादों। बे जाथायनि बागै रेसिडेन्स फर्सनि बुंथिगिरि आहिम दास्तिया गावनि टुइटार एकाउन्टआव टुइट खालामनानै एरै बुंदों। गासै 600 तालिबान थिउरिया हानजाया दिनै फुंनिफ्रायनो पानसिरनि गुबुन गुबुन जिल्लायाव बुथारजादों आरो 1000निबो बांसिन तालिबानफोरा सारेन्डार जादों। मख'जाथावदि आफगानिस्ताननि पानसिर ओनसोलनि सुबुंफोरा तालिबाननि हेंथायाव गसंथानो थियारि जानो हाग्राफोरनि गेजेराव मोनसे। गुबुन गुबुन आफगानिस्तानीफोर बादिनो पानसिरनि ओनसोलारिफोराबो तालिबाननि उदखारखौ सहायनो हायाखै। मख'जाथावदि पानसिराव थानाय नेशनेल रेसिडेन्स फ्रन्ट अफ आफगानिस्तान मुंनि मोनसे गौथुमा जोबोद गोख्रों मोनसे आफगानिस्तान गौथुम। बे गौथुमनि दैदेनगिरिया जादों बारग' आफगान गरिला कामान्डार आहमेद शाह मासुदनि फिसाज्ला आहमेद मासुद। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन समबारखालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानखनि सुलुं बादियै गाबोन 6 खालार समबारखालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा जाबाय फारियै क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 34 डिग्री सेल्सियास जागोन। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 34 डिग्री सेल्सियास जागोन। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 34 डिग्री सेल्सियास जागोन। उदालगुरि जिल्ला। गाबोन उदालगुरि जिल्लायावबो बोथोरा 33 डिग्री सेल्सियास जागोन।
दिनैनि रादाबा एसेनोसै गोजोन्थों।